नै जोंहा सासेया मा खामखोमाबाय थादों बिथिं नै नालाय चे मा खालामदो हासार रबार गायनायाव होनो रबार बबेयाव गायगोन रबार फुलि बारियाव गायनो एसे होनो हासार लांसै खैथा बारा गैया 300 रबार गायनो नागिरदों आरो जोंहा नै सोबाय हासारखौ बस्थायाव सोयै लांसै आरो बस्ता लाखादों नै बस्थायाव सोबाय लांबाय बाननानै माबायदि बानगोन बस्ता मोननै बाहाय दाबसे जायगायावनो जमा खालामना गारबोनोसै उनाव नांगौबा गायबाला माइ होना होबाय थानोसै आरो हाखराव जोंहा हासार बानबोबाय आराम हैलाय बानलांबाय नै जोंहा रबरखौ बेयाव गायगोन आरो नै बेयाव होयो नायहैदो ना मैगङा आं गायनाय मैगंखौ नायनो फैदों आरो दिनै आङो हाग्रा दानथ'नो बोराय बुरै हाग्रा दाननो फैदों जोंहा रबर गायगोनाव नै भात केरेला ना मा होनो बेलेग बेलेग बुङो आरोना बेलेग बेलेग जायगाथिं जोंनिथिं भात केरेलाबो होनो खांख्रिखलाबो होनो नै देरहांबाय मोनजासिगोन आरो नैबे लेसेरा लेसेरि नैबे जानो आन्था गायदों आरो ना न'आव नै भात केरेलाया थायहांसोबाय नैलाय जोंहा दानजेनबाय हाग्राखौ लबर गायग्राया थिना हरलाय आराम बाङाय दाननो थाबावदो इखौ दानस्रानोसै दानदो जानो फरायनायबो गैया जेथिंबो उदाया आबाद खेथि मावना जानो इन्टारेस्ट आराम गावनि न'आवनो गावनि गोसो बायदि मावना जानोसै आरो माथो खालामनो ना बेफोरखौनो साख्रिबो मोनासै जोंहा फरायनाय गैयाना जोंफोरो हालुवा बे फुंखा मैगङा दानबाय दानो सोर जानो बेखौलाय गोखाखालाय जोंथिं गैया बियो मोजां दानदे नै आंखौ दि भिडिअ लानाय गावयाव दानबाय थाखुमादों खानि लगाव हाग्रायानो गुदुथारलै दानाबा जाया नै बेफोरखौबो बेखौबो दाननायनि बेबस्थासो लानांसिगोन बिनि जायगायाव रबर गायना होनोसै दंफांखौ दानना दंफां गायनांगोन नङाबा जानाय नङा खिन्थु हनै दंफाङानो गोजा गासिबो स्रं दे लगाव लायलायबाय फुङावनो फैनायमोन ना 6:30टासोआवनो फैनायमोन जों बारियाव दानबाय हाग्राफोर दाननानै मेंबाय इसिं ओरै दानबाय बेहा बे बनखौ दानस्रायबाय नै माबा बारिखौ दाननो हाया आरो बे बनखौ दानबाय नोंहा बनखौ दाननायनि बारिखौ दानाखै आरो होनलायलायदों मेंबाय दसे रेस्ट लानोसै दा बेलासियाव एसे दानस्राबावनोसै बै जोंनियाथ' मालायनि बारिसो दानो जाला साहा लोंनायनि फानहैगोनसो बनखौबो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर भिडिअखौ माथो खालामनो उफाय गैया बन साहा लोंनायनि फानहैगोन बे बनखौ आरो
नै आंखौसो बानायबावसिन बियो दायो ओमफ्राय मा बुंनो लोगोफोर सान्दुंआव जिबादि गोसाखा बापरे बापनि साफा जि गोसा सान्दुंआ गरमा जिबादि देनजार थांसै जों थांबाय थानोसै लोगोफोर बानबाय बनखै आंहा फानहैनोसै मालायफोरा बजा मोनसेयाव 50 थाखा लायो आरो ना आंहा 40आवनो हैगोन थ' नै लांबाय मेंबाय हाग्रा दाननानै होमबाबो बनखौ बानहोजाबाय आंजों नै लबर फुलिया बेबायदि आरोना राबार फुलि बेखौनो गायगोन आरोना बे बारि साफा खालामनायावहा माबायदि जायो एसे नै रानदों माथो एसे रानद्रब रुनद्रब जादों नै बिलाइआ ओइथिंबो एसे रानद्रबजोब्बाय नै बिलाइफोरा दै होबायमोन होनायाथ' स' गाइसमोन रायजो राजा नोंथांमोन लोगोफोर नोंथांमोन चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना हो आरोना जायफ्रा खालामाखै आंनि भिडिअ'आव गोदान फैदों नोंथांमोना अननानै प्लिज जायफ्रा नायदों साबस्क्राइब खालामना होलाङो आरोना चेनेलखौ लोगोसे हायोबा चेनेल शेयार खालामना हो लोगोसे ना नोंथांमोननि गोसोआव मा सानदों आंनि भिडिअ बानायनायनि सायाव मोजां जादों जायाखै कमेन्ट खालामनानै खोन्थालायनो हागोन आरोना स' जों गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिन बेसेयावनो दोनथ'नोसै आरोना बाय